खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। तामुलपुर जिल्लानि गोबां आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला कलिता ट्राइबेल फरायसा आफाद आरो असम साहित्य सभा, आरसु, आक्रासु, गरखा फरायसा आफाद आरो गोबां माहारियारि आफादफोरा मैया खौसे जानानै फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। बिथांमोना बे गोख्रों हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानायनि थांखियानो जादों जायफोर सुबुंफोरा ड्राग्सखौ बाहायगासिनो दङ बिथांमोना ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानो नांगौ आरो जायफोर फालांगिरिफोराबो ड्राग्सखौ दैथायहरो बिथांमोनाबो बे फालांगि खालामनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। आरो बेनि अनगायैबो तामुलपुर पुलिसखौबो खावलायदों जाहाथे ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लायो आरो राहा लानायनि गेजेरजों जेरैखि जाया इयुन जोलैफोरनि लाइमोनफोरनिफ्राय ड्राग्सखौ गोजानाव लाखियो। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जाहाथे बेफोरनि सायाव गोख्रों राहा लानानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ आयेन बादियै गोख्रों साजा होयो बेनि थाखाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै बुंथियो बिथांमोना। रायजोआव बारहुंखाया गोबां गिख्रंथाव महरै बारनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दाब दाब जायगायाव बारहुंखाया गोबां सुबुंफोरनि न' बांफोरखौ सिफायलांनानै जोबोरैनो खहा खालामलांनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो हरनि समाव गिख्रंथावै बारनाय बारहुंखाया धेमाजि जिल्लानि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गोबां गामिफोराव खहा खालामदों। जेरै नावकाटा, जयपुर, समकं, सेङाजान, गुवाला, जयपुर, सोरांस्रि, लामाजन, बासबारि, मेसाखि, चापरि, खैला आलि, लम्बा, मिलनपुर, मंगलवारिया बाजार, माजगाव आरो बेफोरनि अनगायैबो गोबां गामिफ्राव गोबारै फैनाय बारहुंखाया बेफोर जायगायाव न' बां सिफायदों, गय बिफां सिफायदों, न'नि थिङा बायदों आरो न'खरनि गोबां मुवा बेसादफोरनिफ्राय लानानै मोसौ मैसो दाउ अमाफ्राबो जोबोर खहा जानायखौ नुनो मोन्दों। राजखान्थिनि लिडारफ्रा दोलो सोलायबाय थानाय बादिनो रायजो राजाफ्राबो बे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव आगान होबाय थानायखौ नुनो मोन्दों। राजखान्थिनि बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों बेबादिनो रायजो राजाफ्राबो सोलाय सोल' जादों। बेबादिनो माखासे साननि सिगां सिन्दिजरा नारखोबिल गामिनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोआव थांदोंमोन। नाथाय दायो फिन इउपिपिएल दोलोआव गिदिंनानै फैफिनदों रायजो राजाफ्रा। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बिपिएफ दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा थांनाय 15 खालाराव सिन्दिजरा गामिनि रायजो राजाफोरखौ जेबो गुमुर बा मिथिहोआबालानो बिपिएफ दोलोआव जयनिं जाहोदों होननानै फोरमायथिदों। नाथाय आथिखालाव रावबो सुबुंखौ गावनि गोसो नङाब्ला रावबो राजखान्थि हान्जाया जर-जबस्ति खालामनानै रावबो दोलोआव हाबहोनो हाया। नाथाय बिथांमोनखौ बिपिएफ दोलोआ माबोरै मिथिहोआबालानो दोलोआव हाबहोखो बेयो थारैनो साननो गोनां बाथ्रा। फिन बर' बिहामजो खारदों कक्राझार जिल्लायाव। मुङा जुनु खाख्लारि। फोरमायथिनाय बादिब्ला जुनु खाख्लारिया कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय मायनावफुरि फालाकाटा गामिनि सुनिल नार्जारिनि बिसिमोन। बिसोर बिसि-फिसाय सानैबो हारियाना स्टेटनि सानि एक्सपर्ट 10 माइल स्टोन कम्पानियाव खामानि मावोमोन। नाथाय जुनु खाख्लारिया थांनाय 2024 मायथाइनि 11 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ। बबाव थांदों मा खालामहैदों बेनि जेबो उदिस गैया। सोरबाफोर सावगारियाव नुनाय जुनु खाख्लारिखौ नुसनोब्ला 7082701847 बे मबाइल नाम्बाराव फोरमायनो थाखाय खावलायहरदों। गावनो सुजुनानै दिहुननाय गांनै बिजाब बेखेवदों डक्टर बारदैसिला नार्जारिया। बाथौनि गुदि नेमखान्थि, सानथौ बायदि बायदिफोरखौ नायबिजिरसंनायनि गेजेरजों आन्डारस्टेन्डिं बाथौ रिलिजियास अफ द बड'स बिमुंजों बाथौ दोहोरोमारि गांसे बिजाबजों लोगोसे नों आंनि दोंसे खन्थाइ बिमुंजों गांसे खन्थाइ बिजाब दिहुननानै फोसावदों सेरफांगुरि जनता कलेजनि जारिमिन बिफाननि लोगो बिबुंगोरा डक्टर बारदैसिला नार्जारिया। मैया बेलासियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगावआव दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देदलामांग्रा गयारि आरो माखासे दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव डक्टर बारदैसिला नार्जारिनि बे गांनै बिजाबखौ बेखेवनाय जायो। बिजेपि दोलोनि एमसिएलए रेवरेवा नार्जारि बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय रिजाइन होबाय। नाथाय बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय ओंखारनानै माबे राजखान्थि हान्जायाव हाबगोन बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अख्रांमायाव 9 दान थाबथानायनि उनाव बुहुम फारसे दावबायबोबाय अख्रांमा दावबायारि सुनिता उइलियाम्स आरो बिथांनि हान्जाया। आमेरिकानि अख्रांमा बिजिरसं आफाद नासानि फोरमायथिनाय बादिब्ला स्पेसएक्स ड्रागन अख्रांमा दिङाया भारतनि सम बादियै फुंनि 10:30 इन्टारनेशनेल स्पेस रिसार्च सेन्टारनिफ्राय बुहुमाव बाग्लायबोदोंमोन। नासाया बे नुथायफोरखौ लाइभनि गेजेरजों फोसावदों। बेजों लोगोसेनो नासाया मोनसे बिबुंथिनि गेजेरजों फोसावनाय बादिबावब्ला सुनिता उइलियाम्स आरो बुश विल्मर्स आरो गुबुन 4 अख्रांमा दावबायारिफ्रा मैया जायगानि सम बादियै बेलासिनि 5:57 फ्लरिडा आमेरिकानि बोरिमायाव सफैनो हादों। भारतनि सम बादियै बिथांमोना बुधबार फुंनि 3:30 बुहुमाव आगान होदों।
बुहुमनां अख्रांमा स्टेशनाव थाबथानानै थानाय अख्रांमा दावबायारि सुनिता उइलियाम्स आरो बुश विल्मर्सखौ बुहुमाव लाबोनो थाखाय स्पेस एक्सनि ड्रागनआव 4 अख्रां दावबायारिफोरखौ लानानै रबिबारनि फुङाव बुहुमनां अख्रांमा स्टेशनाव सौहैनो हादोंमोन। नाथाय सुनिता उइलियाम्स आरो लोगो बुश विल्मर्सआ 8 साननि थाखायल' अख्रांमायाव दावबायनो थाखाय थांदोंमोन, नाथाय अख्रां दिङाया गाज्रि जानायनि जाहोनाव बिसोरो 9 दानसिमहालागै अख्रांमायावनो थाबथानानै थानो गोनां जादोंमोन। बिसोरखौ रैखा खालामनो थाखाय गोबां खेब नाजादोंमोनब्लाबो फेलें जाबाय थादोंमोन, नाथाय जोबथारनायाव दायो नासाया एलन मास्कनि स्पेस एक्सनि हेफाजाबजों बुहुम फारसे लाबोफिननो हाबाय। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।